Hello guys, good morning and welcome back again. आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो मावनाय जाफिनलायबाय। दिनै आङो बिराद सेड आरोना, मानो होनबाथाय बिराद दुखु आङो। नोंथांमोनाथ' मिथिखायो, दासान्दि माने बिराद ट्रेनिङाव थांबाय थानाय मोनसे एप्समोन आरोना। दा रिसेन्टलि माने बे गोमालांबाय आरोना। नोंथांमोना मिथिखादो जानो हागौ आं मानि सोमोन्दै बुंदों। बे एप्सआनो जाबाय YBY। गोबाङानो थगायजाबाय, सोरनाबा सोरनाबा बिराद हाजार, सोरनाबा लाख बेफोरबायदिनो फसिनानै दं आरोना। थिग बेफोरबायदिनो जाहानाबो 2.5 lakhs बेफोरबायदि फसिनानै दं आरो। Sorry guys, just kidding. आं ओरैनोसो बुंदों आरोना, जोंहा फसिनानै गैया। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअ इ बिराद सिरियास जागोन आरोना। सिरियास माने आं बुंनो थांगासिनो, जेनेबा जाय जाय YBआव हाबदो, बिसोरनि थाखाय बियो बिराद मोजां भिडिअ जागोन आरोना। एसे मोजाङै नायना लाबानो जाबाय। जाय जाय स्केम खालामजादों, जाय जायना फैसाया हाबनानै दोङो, दुबिनानै दोङो, बेफोरबायदि मानसिया नायना लाबानो जाबाय भिडिअखौ। जाय जाय YBYआव गेलेनानै फैसाखौ लस खालामना लादों, बेफोरबायदि मानसिया नायबानो जाबाय भिडिअखौ आरोना। गोबां मानसियानो बुंदोंमोन आरोना, फ्रियाव सोना होनो नागिरबावदोंमोन आंखौ। बे दानि खोथा नङा, सिगाङावनो आरोना। फैदोंमोन न'आव, फैनानै एकदमबारे सोफैना होनो नागिरदोंमोन आरोना। जाहानि फुरा फेमिलिखौनो फैसा थाइसेबो होनाङा, ओमफ्राय बिनि उनाव आं सोनानै होगोन, नों हाबबानो जाबाय, बिदि होननानै बुंफैदोंमोन आरो। आरे होनना सानदों आरोना आङो, मा बुस्थुलै होननानै। बेनो आरोना YBY मोनसे इयो जेनेबा ट्रेडिं एप हिसाबै आरोना। ट्रेडिंखौ जानला मानला नों आंहाथ' खालामनो हायाना। ट्रेडिंनि थाखाय मोनसे कर्स लानो गोनां जायो। जाय मानसिनाव नलेजानो गैया जेबो, बेफोरबायदि मानसिया माने बेफोरबायदि फ्रडनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरोना। जायनाव नलेज गैया, बिसोरथ' फ्रड खालामगोन, फैसा मोनगोन, फैसा जागोन, नोंसोर मा मोनगोन? थगायजागोन। दिनैसिम बेफोरबायदि एप दिहुनाखै रावबो, रावनाबो बिसिनि फैसा गैया। गासिबो मानसिनो फैसा होनो हानाय बेफोरबायदि जि एपानो जाना, बेफोरबायदि रावबो होनो हाया, रावनोबो फ्रियाव फैसा होनो हाया। बेखौनो नोंसोर एसे साननानै नायखानांगौमोन आरोना। फ्रियाव फैसा राननानै होदो, बेफोरबायदिसो रानना होनाय हिसाबैनोथ' जाबाय। नों 6000सो, 6000निफ्राय नों लाखपातिबो जानो चान्स दङ। आरो बेफोरबायदि बुंनायावनो मानसिया बुजिखानांगो। जाय जाय YBYआव फैसा लस जादों, मोननो हागोन, सिन्था खालामनाङा, मोनगोन नोंसोरो फैसा, खिन्थु YBYनिखौ नङा। नों जुदि गावनि फैसाखौ ना, नोङो बे 6000खौ जुदि नों बेलेगाव इनभेस्ट खालामनायबा, बे फैसाया नोंनाव थागौमोन ना। दिनै नोङो YBYखौ फोथायबाय, बे फैसा गारबाय, दिनै मा जाखो? थगायजाबाय। बेनिखायनो गावनि फैसाखौ गाव सेफ लाखिबासो नों नोंनि फैसाया थागोन। बेनिखायनो लोगोफोर, बेफोरबायदि स्केमनि थाखाय बासिनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै बानायनाय जादों आरोना। बेनिखायनो बिराद इम्परटेन्ट भिडिअ इयो, मोजाङै नायना लाबानो जाबाय। मोनसे खोथाल' गोसोआव लाखि, नोङो फैसा थाइसे थाइनै सोनानै बे फैसाया मालाबाबो लाख करर जानो हाया, मालाबाबो डाबुल मालाबाबो जानो हाया। नोङो अनलाइनाव ना, ट्रेडिं एपाव मालाबाबो, जिखुनु जि एपानो जाना, नोङो मालाबाबो फैसा थाइसे थाइनै होनानै लाखपति मालाबाबो जानो हाया। बे खोथाखौ नों गोसोआव लाखिबानो जाबाय। नोंनो फ्रियाव मालाबाबो बे बुहुमाव बेफोरबायदि माहाजोन मानसि गैया जे नोङो थाइसे सोबा नोंना इयो लाख थाखा जागोन बा 6000 सोबाथाय लाख थाखा जागोन। बेनिखायनो एबारनिफ्राय जुदि बेफोरबायदि गेम फैयो, बेफोरबायदि एप्स फैयो, जुदि नोंसोरो फैसा बाहायनो होनना सानो, साबधान थाबानो जाबाय। जानला मानला फैसा बाहायनाङा आरो बेफोरबायदियावथ' फैसा होखानो नाङा आरोना। बेखौ फ्रड होनना सानखादो। बेफोर गासैबो स्केम, स्केम गोजा। बेफोराव फैसा इनभेस्ट खालामना लाबानो गैया, नोङो गाव दुखियासो जालांगोन। सोरबा सोरबा धार लाना बानायदो बेफोरबायदि, जोंनि गामियावनो दोङो धार लानानै बानायनाय। सोरबा सोरनिबा 12,000 गाहाम लादो। दा 12,000 फैसाया मा जाखो? नै स्केमा जाबाय। दा जोंबायदि गोरिब मानसिनो ना, 10 थाखायानो सानसे समाव बिराद इम्परटेन्ट जायो। सानसे सम 10 थाखा, 20 थाखा बेफोरखौनो मोननो थाखाय थाङा आरोना। बिराद इम्परटेन्ट जायो जों दुखिया मानसिनि थाखाय आरोना। सानसे सम 10 थाखाखौनो मालायनिफ्रायसो लाब्रबनानै हरब्रबनो गोनां जायो बा बाहायनो गोनां जायो, बेफोरबायदि जायो, मालायनिफ्रायसो लानो गोनां जायो। बेनिखायनो 1000, 2000 जियानो जा ना, जानला मानला फैसा इनभेस्ट खालामनाङा अनलाइनाव। आरो आं बुंगोन, जाय जाय इउटुबारफोरबो दोङो, आं नामफोरखौथ' खोन्थाथ'ला ना, एसे प्रब्लेम जायो नालाय। बिसोरो YBYखौ प्रमसन खालामदो, ओमफ्राय एपकिबि प्रमसन खालामदो, बेफोरबायदिनो गोबां माने इउटुबार दङ आरोना। बेफोरबायदिखौ प्रमसन खालामनाय, YBY इदि आंबो हाबबाय, आं इसिनि फैसा होबाय, एपकिबियाव आं हाबबाय, आं इसिनि फैसा हाबबाय, आंना फैसा डाबुल जाबाय, इसिनि जाबाय, बेफोरबायदि इउटुबारफोरखौ बुंनो सानो आरोना, थाइसे थाइनै फैसानि थाखायनो पाब्लिकखौ सुथिया बानायनाङा, जाम्बा बानायनाङा। नों थाइसे थाइनै मोनगोन, खिन्थु पाब्लिकफोरखौ बेबायदि नोंखौ फोथायनानै, इमान फोथायनानै नोंखौ दिनैसिम लागाव ना साबसक्राइबार खालामदो नोङो पाब्लिकनि थाखायनो, बिसोर पाब्लिकनि थाखायनो। नाथाय बेफोरबायदि पाब्लिकखौनो नोङो थगायनानै दा जागासिनो, मोजां नङा आरोना। आङो जाय जाय बेफोरबायदि YBYखौ प्रमसन खालामदों, आं बेफोरखौसो बुंदों। आङो जेनेबा बिसोरखौसो बुंदों, जाय जाय YBYखौ प्रमसन खालामदों, बिसोर इउटुबारखौसो बुंदों, आङो गासैखौबो बुङाखै। बेबायदि फ्रडआ मोजां नङा आरोना। जोंबो लाबो प्रमसन भिडिअ, नाथाय बेफोरबायदि इमान थगाया। आरो पकेट खरसानि थाखाय थाइसे थाइनैखौथ' ओंखारनांगौ आरोना। खिन्थु YBYआ ट्रेन्डिङाव थांगासिनोमोन नालाय, बेनि सोमोन्दै बिराद माने खालामनाय खिन्थिनाय बेफोरबायदि नङा। आरो बांसिनानो मिथिखायो, जोङो जिखौ जोङो प्रमसन खालामो। बेफोरबायदिखौ फेक होननानै मिथिखायो, पाब्लिकआबो मिथिखायो। बेनिखायनो बेफोरबायदिखौ स्पनसारशिप माने खालामनानै जेबो लाब गैया माने दायो। दा आङो लोगोफोरखौ बुंनो गोसो जायो, माने आंनि फेमिलिफोरखौ बुंनो गोसो जायो आरोना, केबि फेमिलिफोरखौ आं बुंनो गोसो जायो, नोंसोर फैसा एबा ओमफ्राय इनभेस्ट खालामनाङा। बेफोरबायदिखौ एकदम फोथायखानो नाङा आरोना। नोंखौ सोरबा जुदि नों 6000सो लाख थाखा मोनगोन, 1000सो नोङो 10,000 मोनगोन, बेफोरबायदिनिफ्राय डाइरेक्ट गोजानाव थाखाय ओमफ्राय गोजानाव थानायानो साबसिन होनना सानखा नोंसोरो। आरो हायोबाथ' जाय मानसि बेफोरबायदि सोनानै होफैगोन होनना बुङोना, बेफोरबायदिखौथ' लावथि लानासो बुना हर, डाइरेक्ट बुंखायो आं। बेफोरबायदि मानसिखौ डाइरेक्ट लावथि ला आरो होना हरखा बले। थाबायनो भिडिअ ला। जोंहा बेसे दंखोलै वाइ बिनिफ्राय? आयु। बेसे दं होनदों? 100 थाखा हरदों मालाय गथ'आ। बेसे दं होनदों? लोगोफोर, जोंहा बरनदों माबा। 0। बेफोरबायदि स्केमनिफ्राय ओमफ्राय गोजानाव थाना लोगोफोर। दावदै दैसे। मालाबाबो बख'दों दै। बेफोरबायदि माने अनलाइनाव फैसा बाहायनायनि सिगां माने ना, आरो फैसा खामायनो सानदोंबाथाय 1000 थाखा बाहायनायाव 100 बार सानबानो जाबाय। नङा नङा, मानसिफोरा दा माने बे मासावनो जोबहां जोबहां बेन जाहां जाहांखौ मिथिखादों जि हाबसावदोंसो मानसिफोरा बेबायदि। आरो गोरोंफ्राबो बेबायदि सोनाङा आरोना, बिराद लस जायो फैसा थाइसेयानो थाइसे। नोंसोर गोरोंफोरानो थाइसेखौ मानसिफोरखौ सुथिया बानायनाया। थाइसेखौ थाइनै खालामनांगौ। लागिले 6000 फैसाखौ नों सोरनोबा सुद हरना दोनहर, मासाव 500 थाखा मोनबाबो जेबो नङा। होमबाबो अनलाइनाव मालाबा फैसा दा बाहायसै। आरो लोगोफोर, भिडिअखौ बानायनायाथ' बानायबाय, खिन्थु आं बारा गोलाव बानायबाय थाला। जि बुंनो गोनांमोन बुंखाबायानो नोंथांमोननि सिगाङाव। दाथ' वाइ बि वाइ फैबाय, वाइ बि वाइ थैबाय, ओमफ्राय दा आरो बेलेग मोनसे प्लेटफर्म फैलायगोन आरोना। बेफोरबायदिनो आरोना फ्रड गेम, खिन्थु बेफोरबायदिनि थाखाय बेफोरबायदि एप्सनिफ्राय नोंसोरो हसिया जाना थाबानो जाबाय। दिनै वाइ बि वाइ थगायदो, गाबोन नोंखौ बेलेग मोनसे एप्सआ थगायगोन। बेनिखायनो साबधान जाना थाबानो जाबाय। जानला मानला फैसाखौ वेस्ट दा खालाम। बेसिमल' लास्ट, बाय बाय।